মিঠাতেল লাগিব মামা। এতিয়া মিঠাতেল ক'ত? দালিয়ে বন্ধ হ'ল। মিঠাতেল ক'ত? নিমখে বন্ধ হ'ল। মিঠাতেল ক'ত? চেনিয়ে বন্ধ হ'ল। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो माखासे भिडिअ लानानै फैबाय। दिनै जोङो रायजोफोर गोबावनि समावहाय UPPL नि CM प्रमद बर' सारनि खुगानिफ्राय फंनैसो बाथ्रा खोनासंनानै लागोन बिस्वजित सारनि सायावहाय बिथाङा मा फोरमायदों। नैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन हाग्रामा महिलारिनि अबस्थाया मा जानो थांगासिनो दङ बिनि सायावबो जोङो सावरायलायगोन। नोंथांमोनाबो नुगासिनो दंखायो। थामथियावहाय रायजोफोर दंफां गायग्राफोरनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बिथांमोना बै समावहाय UPPL नि एबसुनि गायनायखौहाय सोंखारिनायनि थाखाय आङो बिनि सायावहाय माखासे फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों रायजोफोर। जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन उकिल गगैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायाव मा बाथ्रा बुंदों बेखौ जोङो सावरायलायगोन। बे समाव खोनासं UPPL नि CM आ मैया CWC मिटिं जाखांनायनि उनावहाय बिस्वजित दैमारिनि सायावहाय मा खुगा बेखेवदों। दा बेखौ आङो व्यक्तिगत भाबे बुंनो थाखाय बारा नागिराखै, मानोना मेटारा आसामनिसो मेटार आरो बिस्वजित दैमारि बिथाङा स्पिकारमोन। दा बिथांनि समाव बेफोरो मा जादों मा जायाखै बिथाङा मिथिगोन। दा सासे बर' दैदेनगिरि हिसाबै बिथांनि सायाव जोङो अरायसम रेसपेक्ट खालामो। दा नैबे जाथायखौ लानानै जे गमामायैनो बे जुदि गाज्रि खामानि मावदोंबा बियो एकाउन्टेबल जागोन आरो जुदि बेवहाय मायबाफोर षड़यन्त्र जादोंबा बेखौबो नुगोन। नाथाय बिनि सायाव आङो बिथांखौ व्यक्तिगत भाबे आं जेबो बुंनो साना। नंगौ रायजोफोर बिस्वजित दैमारि सारनि थाखाय आसामावहाय माखासे माने गेम सोलिगासिनो दङ। दा बेखौ लानानैनो दिनै UPPL नि CM आबो बुंदों आरो ससियेल मिडियायावबो गोबां नुगासिनो दङ। मानोना थांनाय 5 बोसोरावहाय जेसेबांनाखि बिस्वजित दैमारि सारा माखासे डेभेलपमेन्टनि खामानि मावदों, गोबां खामानि मावदों दै। बे डेभेलपमेन्टनि खामानि मावनायावहाय गासैबो 2 नाम्बार जोबनानैहाय गोबांथार माखासे माने बाथ्रा खोनानाय मोनदों आरोखि। दा बेसेबां सैथो हयथ' जानो हागौ आसामनि चिफ मिनिस्टारा बिस्वजित दैमारि सारखौहाय मन्त्रि होनां जानो गिनानै बेफोरबायदि खैसार सादों आरो बेबायदि बुद्धि साजायदों। मिथिबायना? बिस्वजित दैमारि सारा जुदि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मासियावनो जिरायनानैहाय इलेक्सन गेलेयालासिनो स्रि स्रि थाबाय थायोमोनब्ला बेफोर बाथ्राया बेरखांनाय नङामोन। नाथाय बिथांखौहाय मन्त्रि होनां जानो गिनानैसो आसामनि चिफ मिनिस्टारा दिनैहाय नेवसिगारनो नागिरदों। मानोना बिथाङा ट्राइबेल। दा बिथांनि गोहो बोलो आरो बिथांनि रोंगौथिखौ नुनानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बिस्वजित दैमारि सारखौहाय खेंसालिया नोजोरजों नायदों रायजोफोर। मिथिबाय? नैथियावहाय रायजो राजा नोंथांमोना सावगारिखौ नायनानै लादो। गोजौआव प्रहलाद ब्रह्म, गाहायावहाय दरखास्त दारायग्राफोर ना दरखास्त गथायग्राफोर माने दरखास्त होग्राफोर PCDC चेयारमेनफोर गोजा। मिथिबायना? दा थांनाय बै माखासे दान मोननैसो सिगां BPF पार्टिया गावसोर गोजा 2 लाख रां राननानैहाय लादोंमोन। बिना स्किल गैयालासे। नाथाय होनाय समावहाय होनायनि सिगां बुंदोंमोन दे स्किल गोनांफोरनोसो होगोन होननानै। नाथाय बे समावहाय BPF पार्टिनियावहाय खुद्रिसारनाय जोङो PCDC चेयारमेनफोरखौहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। आरो आङो खोनानो मोनदों PCDC चेयारमेनफोरनिफ्रायबो माखासे रां लानायनिबो खोनानो मोनदों आरोखि। आरो खोनानाय बायदिब्ला साख्रिनि बेलायावबो डनेशन फैसा खांदों होननानैबो आं खोनादों रायजोफोर। नाथाय 5 बोसोरावहाय BPF पार्टि बायदि मालाबाबो फैसा खाङाखै साख्रिनि बेलायावहाय। 8000निबो गोजौआवहाय UPPL सरकारा साख्रि थिसननानै होदोंमोन। नाथाय दासिमबो सासेबो साख्रि मोनथ'वाखै रायजोफोर। मोनगोन ना मोना बिनि जेबो सिमा गैया। दा बुंबाय थादों रिन्जय बर'मोना साख्रि होनायनि बाथ्रा। नाथाय माब्ला होगोन बिनि सिमा गैया। मानोना
आसाम सरकारनिफ्राय मोनसेबो फिननाय दासिमबो खोथा मोनाखै मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन नायलांनोसै बिपिएफआ माबायदि सरकार सालायमारो 5 बोसोरावहाय ना दानिया जोङो सावरायलायगोन रायजो राजा नोंथांमोन नैबे दंफां गायनायनि बाथ्राखौ लानानै आं फंनैसो बाथ्रा बुंगोन बेयावहाय मिस्टार मेम'रेन्डाम आयंआ माखासे सल'बाथा खोन्थालायनाय जोङो नुनो मोनदों हाग्रा दानस्रांनायनि सोमोन्दै ना नाथाय हाग्राखौ सोर दानस्रांनायमोन हा आयं हाग्राखौ सोर दानस्रांनायमोन सोरनि सरकारावहाय चिरां जिल्लानि हाग्रा बे हाग्राखौ सोर दानफाय होनायमोन बेनि फिननायखौ नोंथाङाबो मोजाङै मिथिखायो रायजो राजाखौ आनले दा खालाम रायजो राजाफोरखौ हाद्रिब सारफावनानैहाय दा आन्दायहो नोंथांमोननि दायथ'आ दिनैनि समावहाय बे मानो हा दखल खालामा लाग्राफोरखौहाय होखारनायनिसोमोन बहा बहा थांनानैहाय माखौ अनफ्लानाय देखायहैदों नोंथांमोनालाय हा लाजिनाय मोनदों आङो नुनानैहाय मिथिबाय हाग्रामा महिलारिनि सरकारानो थांनाय 17 बोसोरावहाय सारा चिरां जिल्लानि हाग्राखौहाय दानफायनायावहाय खाबु होदों मिथिबाय बे नंखाय नामा रायजोफोर अब्ला दिनैनि समावहाय इउपिपिएल आरो एबसुनि मानसिफ्रा दंफां फुलि गायोब्ला गाज्रि जायो बिपिएफ आरो बनसुनि मानसिफ्रा दंफां फुलि गायोब्ला मोजां जायो मा बेलाय हा माबायदि गोसोनि मानसि नोंसोरलाय हा सिनियर होननानैहाय रावखौबो बाख्नायनो आं साना मिथिबाय जाया थार लामाजों थाबायो बेखौ आं बाख्नायो मिस्टार मेम'रेन्डाम आयं नोंथांमोना बै समावबो इउपिपिएल पार्टी आरो एबसुनि दंफां गायनायावहाय गोबां सोंखारिदों फैसा जानायनि मानायनि गोबां सोंखारिदों आरो डिस्ट्रयबो खालामनानै होनाय जोङो नुनो मोनदों बिपिएफनि आइटिसिएल सापर्टार्सफोरखौहाय नाथाय दिनै हनै बाख्नायसोगारदों दंफां गायनायनि थाखाय आं गाज्रि मोनाखै दंफां गायनायनि थाखाय मिथिबाय दा आं मोजां मोनो दंफां गायनायखौहाय नाथाय नोंथांमोननि गोसोआ दे सिङावहाय मैला नै बेखौसो आङो नुनानैहाय थांनाय 5 बोसोराव जेरै नोंथांमोना डिनाय खालामदोंमोन ना दा बेखौ लानानैनो आं बे भिडिअखौ लाबोनानै बानायनाय जादों मिथिबाय दा नोंथांमोना गाज्रि मोना आं बेखौ जेबो सानखाया मानोना नोंथांमोननि खामानिया हा रैखा खालामनाय ना सोरबा बबेनिफ्रायबा हाबफैदों बेखौहाय होबथानानै दोननाय बेसो नोंथांमोननि खामानिया नाथाय नोंथांमोननि मेम'रेन्डाम पेपारखौहाय हारसाफ्रा नोंथांमोन आगानसे दरखं बारनायनि उनावनो डास्टबिनावहाय गारसननानैसो दोनदों खोमा ना बेनिखायनो नोंथांमोननि बुंनाया मोनसे जाफुङाखै बहाथो जाखो जुन दानना दिनैहाय 3 थारिख बहाथो होखारनो नागिरनाया गैया दा रायजोफोर होखाराखै दा दानिया उकिल गगৈ बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासं নিৰ্বাচনৰ প্ৰতিশ্ৰুতি অকল মানে এনেকুৱাই নাছিলে যে 100 টকাত নিমখ দিম চেনি দিম কি কয় আপোনাৰ তেল দালি দিম লগতে কৈছিলে যে একদম মিঠাতেলো দিম দেই বুলি কৈছিলে মিঠাতেলো দিম দেই বুলি কৈছিলে ড্ৰাইভাৰ এতিয়া মিঠাতেলটো বাদ দিয় চেনি কণ নিমখ কণ আৰু দালি কণো এতিয়া বন্ধ হৈ গ'ল তাৰমানে সেইকাৰণে বুজি পাব লাগিব ৰাজনীতি কৰা মানুহবিলাকৰ এই 2 নম্বৰী কথাবিলাক পুৰে বুজি পাব লাগিব মানুহ অসমৰ মানুহে অসমৰ মহিলাসকলে বিশেষকৈ সেই সময়ত অকল মামা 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 চিঞৰি সুধে মামাই সুধে আপোনালোকক আৰু কি লাগিব এই মিঠাতেল লাগিব মামা এনেকে চিঞৰে নে নাই মিঠাতেল লাগিব মামা এতিয়া মিঠাতেল ক'ত দালিয়ে বন্ধ হ'ল মিঠাতেল ক'ত নিমখে বন্ধ হ'ল মিঠাতেল ক'ত চেনিয়ে বন্ধ হ'ল তো গতিকে মই এই মুহূৰ্তত ৰাইজৰ দলৰ সভাপতি আৰু শিৱসাগৰ সমষ্টিৰ বিধায়ক হিচাপে দাবী উত্থাপন কৰিছোঁ যে আপুনি বিনামূলীয়াকৈ 3টা বস্তু দি আছিলে এই 3টা বস্তু দিব লাগিব এইটো আপোনাৰ নিৰ্বাচনী প্ৰতিশ্ৰুতি আছিলে নিৰ্বাচনৰ আগত দিয়া আপোনাৰ টুপ আছিলে গতিকে আপুনি দালি দিব লাগিব নিমখ দিব লাগিব চেনি দিব লাগিব আৰু লগতে আপুনি জিকিলে মিঠাতেল দিম বুলি কৈছিলে গতিকে মিঠাতেল বিনামূলীয়াকৈ 1 লিটাৰকৈ দিয়াৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগিব মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া অতি সোনকালে আপুনি এই ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰক
बिथाङा ओरैबायदि मोजांथार बाथ्राखौनो बुंदों बिस्वजित दैमारि सारनि सायावबो बिथाङा क्लियारलि बुंदों आरो मा होनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा जेरैहाय थांनाय इलेक्शननि सिगां रायजो राजाफोरनोहाय माइरंजों लोगोसे थाफानाय दालि सिनि थाव होदोंमोन दा नै बेफोरखौहाय दा बोखारजोब्बाय होननानै जोङो मिथिदों। नायदो सरकारा बेसेबां थगायो। दा हाजार हाजार आइजोफ्रा अरुणोदय मोननायनि थाखाय भट होदों मामानो, नाथाय बे समावहाय अनलि माइरंल' मोनसिगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। रायजोफोर मामानि दिमाग मिथिबायना, मामाया ओरैबायदि लफायो रायजो राजाफोरखौ बेखौ रावबो हमदांसुनो हाया। आरो आं दिनैहाय गोजौआव UPPL नि CM, गाहायावहाय मा होनो BPF नि CM, बिसोर सानैनि गेजेरावहाय फारागथि। सासे सुबुङा आंखौहाय कमेन्ट होदों इउटुबावहाय UPPL पार्टिया 5 बोसोराव कौटि कौटि रां आरजिबाय होननानैहाय। नोंथाङा UPPL खौल' नुदों, थांनाय 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारिया मा रां आरजियाखै खोमा, लुथियाखै खोमा रायजो राजाफोरखौहाय। बे कौटि थाखानि गारि लानानै बेरायबायनाया सोरनि थाखा? रायजोनि नङा खोमा। बे हा हु कौटि कौटि थाखानि जमा खालामनानै लानाया सोरनि थाखा? रायजोनि नङा खोमा। नोंथां, बे बाथौ रिजर्ट बानायनाय, हटेल बानायनाय, पेट्रल बेंक बानायनाय, बहाबा गिदिर गिदिर बिल्डिं बानायनानै दोननाय, साहा बागान बानायनानै दोननाय, बेफोरो रायजोनि नङा खोमा नोंथां। नोंथाङा 17 बोसोरनि क्रर 30 खान 40 खान 50 खान गारि लानानै थानायखौहाय नायाखै। साला मैया दाख्लिनि गारि गंसे गंनै बायनायखौसो मेगन सादोंना। प्रमद बर' सारा लाक्जारियास गारि गंसेल' बिथाङा बायदों, मिथिबाय दा, किया कार्निभेल कार 80 लाखनि। बेखौनो BPF नि ITCL फ्रा गोबां मेगन सादों। नाथाय हाग्रामा महिलारिजों लोगोसे हाग्रामा महिलारिनि बिसि, हाग्रामा महिलारिनि बिबोनां आरो बिनि मावथिफोर हाजार हाजार कौटि थाखानि सम्पति दङ। बेखौहाय नोंथांमोना फंसेबो बुङाखै। माबायदि गियाननि मानसिलै नोंसोरो? ITCL नि BPF ITCL नि सुबुंफोर, माबायदि गियाननि मानसि नोंसोरो? सासे दैदेनगिरि लिडारनावहाय नायथावथाव गंसे खारा थाखानांगौखा। सासे दैदेनगिरि लिडारनावहाय नायथावथाव गंसे न'आ थाखानांगौखा। बेखौ आं मिथिगौ। नाथाय नांगौनि बारा जुदि बुथुमोब्ला बेखौ सोंखारिनो गोनां जाखायोखा। दा हाग्रामा महिलारिनावहाय बेसेबां कार दङ नोंथाङा मिथिगौ? बेसेबां सम्पति दङ, बेसेबां हा बिगा दङ, बेसेबां बेहा बिल्डिंफोर दङ, हटेल्सफोर दङ, नों मिथिगौ? बुजिनो रोङाब्ला आंनि इउटुब चेनेलावहाय फैनानै बेफोरबायदि मा होनना बुङो थाखा जाख्ल'नायनि खोथा दाबुं, मिथिबाय? नैबे फिथांखि ब्लग इउटुब चेनेलाबो साननै हयैसो भिडिअ बानायो, ओरैनो बानाया, मिथिबाय दा? सोर मा साननो सानबाय था। गोजोन्थों आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।